La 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 la. Suruh hurlay tuh gorang taulah. Oh, mak darling sih. Hello? Datang dari sana. Dia bakal makilih, mundur nasi dong. Sana, beरायहैनो जों. नोंफा खिथानाय नोंनो बिदि एफा गरमाव बेरायहैनो आरो दाथ' लकडाउन बावसो आमायालाय। बिदिसो नों साला गुबुन सिख्लाफोरखौबाथ' दानो लांगोन आंखौबा लाङा बेरायनो महर गैयैखाय आंखौ नारथिंनो लाजियो बे। बिदि नङालै सना उनाव बेरायहैगोन ना बबाव थांनो गोसो एकदमबारे फारि फारि लांजोबगोन आं नोंखौ दा सिटुवेसनाबो मोजां नङाना। नों आंखौ लांखाया आरो दाखालि एबियावबो गियारि गोबावदोंसो नों सासे सिख्लानो नुवाखै बायदि मोनदों नों गासैखौबो चेक खालामना नायो आं सोरनो कमेन्ट होदों आरो मारै होदों आंजोंबाथ' जानला मोनला सोलियालै मोनथिखा। बे कियारिक हरनायानो माबा मोनसे अर्डार खालामलायबाय नोंहा लोगोखाय हरदों माथोखाय। लोगोसो रेहाय आंजों मोनथिखा लोगोआनो उनाव अनेक खालामो। ओइ नों आंजों नांलायनोसो आरो आंखौ सन्देह खालामनोसो कल खालामदों नामालै लेवरानि। आयु पापिया मा होनदों नों लाजिया नों निटनि सिगाङाव बिदि गाज्रि राव बाहायनो कलबो मेसेजबो हरला आंनोबो हरनाङा दिनैनिफ्राय बाय। ओइ हेलौ सना है बाद हो खेला फुख्रि गंसेयाव मासेल' ना थाया। हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। बाय।